ओरैनावलाय नों मा गाबबाय थायो हो ब्लग खालामदों नोंखौ दे ब्लग भिडिअ खालामदों मा गाबबाय थायो नोङो मा मोनजाखो सिदो थाङा सिदो दे थौ जायाखै ओइ सियाराव जिरायनानै दुगिनो दासो सिखारदों सिद' थाङा सिद' ये सिदो थाङा सिदो भिडिअ खालामब्ला माबायदि देखायो नुवाखै जानाया दुगियानो लाजाया नुवाखै सिद' थाङा सिदो जादों नों माला थाङा न'आवलाय हो माला थाङा नों न'आव आं नाङालै मा बिलाय सिदो थाङा सिदो हथ्था थाङा सिदो न'आव दे गावखौ भिडिअ खालामब्लानो माबायदि देखायो नुवाखै जानाया जना नावलाय मा बिलाय मा बियो हाग्रा सावनायसो नामा गावखौ भिडिअ खालामब्ला माबायदि देखायो जानाया नै नायदो लोगोफोर मोब्रुं ब्रुं दासो सिखांदों